नामायल' फिसाखौ जिनिस बे बाथ्रा बुंनायखौहाय बबे पुलिस स्टेशनावहाय एफआइआर हैगोन लाखिगोन जानो लाखिनोबो हागौ गेरेन्टि गैया नङा होमबा स' लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिबोखाबाय जानांगौ स' लोगोफोर आङो दिनै बेखौनो फिन खेब लानानै फैबावनाय जाहैबाय जिथुनाखि जोंहा बर'नि मानगोनां भिडिअ बा निउस बुथुमग्रा बिथांमोनजों वुसुं कgung बिथांजोंहाय गोबां माने नारा नाथा जालायनायफोरबायदिखौ नुदों माने निउस बुथुमगिरि बिथांमोनाबो माने बयबो माने होबाय आरो बेजों माने बिथांखौ एफआइआर होगोन निमाहा बियाबा होननानै बयबो होबाय आरो बेजों लोगोसे जोंहा ओरैजाय वुसुं कgung बिथाङाबो माने जेना दा नारा नाथा जालायगासिनो फैबाय थानाय समाव जोङो थारैनो मिन्थिनो मोनगोन दा बिनि गेजेरावहाय जोंहा जिथुनाखि वुसुं कgung बिथाङा मा बुंदोंमोन ना बेखौ जों बयबो नुखाबाय आरो मिन्थिखाबाय दा बेवहाय नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला हय बुजिगोन जोबजासे नायोब्ला बुजिगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनानै दा ओंखारलां वुसुं कगुंआ मा बुंदोंमोन जोंना बर'नि रिपर्टारफोरा अभार स्मार्ट आरोना गावबा गावनि आथिंखौनो रुवाजों दानना लाग्रा बायदि गावबा गावनि हारिखौनो माने हारिजों हारि नांलाय खमलाय माने अराय सम गोजोन थासारि गैयि बायदि माने कुट्टिनि रखम जोंनि बड' रादाब बा बड' निउस होननाय बेसादा वुसुं कgung बिथाङाहाय बुंनायखौ जों मिथिनो मोनबाय जे बिथाङा जाहैबाय मोनसे बर'नि रादाब बा बड' रादाब बा बर'नि निउसफ्रा होननानै निउस बुथुमगिरि बिथांमोनखौहाय बुंनाय बायदि जाहैदों एसे दा बेवहाय बे मोनसे फिसा मोनसे ससे क्लिप बा भिडिअ बा ससे फिसा मोनसे इस्यु लालायनानै आङो दिनैनि दिनाव बुंनो सानो ना मोनसे फिसा क्लिपखौ लानानै ओरैबायदि जोंनि निउस बुथुमग्रा बिथांमोना दुखु मोनबाय बा रागा जोंबाय दा बेखौनो मोनसे फिसा सासे मानसि नामावनो फिसा मानसिखौहाय दिनै एथ'ग्राब रागा जोंनानै दुखु मोननानै एफआइआर होलायगोन बा एफआइआर होगोन निमाहा बियाब्ला होनलायनानै गोबां गिदिर माने भाइराल खालामबाय आरोखि बेफ्रु होजोबबाय दिनैनि दिनाव बिथांमोना होआमोनब्ला दिनै हय रायजो राजाया मिथिनाय नङामोन हय स्रि थागौमोन बे नामायल' फिसा बुस्थुखौहाय लाजिनानै बा बेफोरखौ जेबो साननो नाङामोन आरोखि जोंनि जिथुनाखि दिनैनि दिनाव आङो बुंनो सानो जोंनि जिथुनाखि सोरबा मानगोनां गिदिर गोलाव सारमोना नङा होमबा बिसोरखौनो गोबां हाराव हाथाव एकदम थांखि बुंग्रा जोंनि गेजेराव गोबां मानसि दं ना दिनैहाय बिथांमोनखौनो जेबो एक्सन लायाखैबा जेबो एफआइआर होआखैब्ला नोंथांमोना जिथुनाखि भिडिअ बा निउस बुथुमगिरि नोंथांमोना बे फिसा नामायल' फिसाखौलाय माथो देहायाव नांनो गोनां जाखो नङा होमबा दिनै बेयाव मिन्थिनोसो मोनदों दिनैहाय नोंथांमोनखौ बा भिडिअ बुथुमग्रा निउस बुथुमग्रा बिथांमोनखौहाय वान साइड जायो होननानै नैबेयाव नोंथांमोनखौनो माने फोरमायना लानायफोरबायदिसो जों पाब्लिका माने बेफोरखौ नुनाय बायदिसो नुदों आरोखि स' नोंथांमोना गाज्रि मोननानै जेबो लाब गैया नङा होमबा आरो बुंनो थाङोब्ला नोंथांमोना थांनाय समफोरावहाय बा सोरबा निउस बुथुमगिरि आङो सोरनिबा निउसनि नाम लानो गोसो गैया बा नाम लाया बे भिडिअआवहाय माने निउस बुथुमगिरि बिथांमोनहा सोरखौबा हानायखौ सोङो सोरखौबा हायिखौ माने सोङा नै बेफोरबायदिखौबो जों नुयो आरोखि जोंनि गासिबो निउस बुथुमगिरि आं बिथांमोनखौ बुंनो साना माखासे निउस बुथुमगिरि बिथांमोना नङा होमबा गोबाव समनिफ्राय जोंहा जिथुनाखि NDFB होनोब्ला जों बयबो मिन्थिगौ नङा होमबा इन्टारनेशनेल डेम'क्रेसि फ्रन्ट अफ दा बर'लेण्ड माने बिथांमोननि नाजानायाव दिनै बिटिआर जानानै फैबाय बा आबसु बा NDFB बा बिलटि बा नाना रोखोम गुबुन आफादफोरनि जमायै नाजानायाव बिटिआर सान्थि सुक्ति जाना फैबाय नङा होमबा दिनै बेवहाय जोंहा NDFB सारमोनहा डियार नाब्ला जिथुनाखि NDFBखौ गायसनगिरि डियार नाब्ला सार बिथाङा दिनै सिगनेचार होनानै दिनै मानि थाखाय जेलाव थाफिनखो नङा होमबा मानि थाखाय जेलाव थाफिननो गोनां जाखो बेखौ सोरबा जोंनि गेजेराव
निउस बुथुमगिरि बिथांमोनहा नङा होमबा निउस बुथुमगिरि बिथांमोनहा सोरबा सासे लिडारनाव बा सोरबा सासे बुंथिगिरिनाव सोंनो हाफेरदोंना जे रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय माब्ला उदां जागोन मालाबा सोंफेरनो हादों जोंनि बर'नि गेजेराव दिनैसिमाव सोरबा जोंनि गेजेरनि मा होनो निउस बुथुमगिरि बिथांमोना दिनै सोरबा गिदिर गोलाव सारमोननाव सोंनो हादों नामा एक्स एनडिएफबि सारमोना सोर साबैसे गुवाहाटी जेलाव दङ सोर साबैसेया नेपाल रायजोआव जेलाव दङ सोर साबैसेया भुटान रायजोनि जेलाव दङ सोर साबैसेया म्यानमार जेलाव दङ बा म्यानमाराव थाबोखो दिनैसिम रावबो जोंनि माबाया मा होनो निउस बुथुमग्रा बिथांमोनहा रावबो सोंनो हाया मानो सोङा दिनैनि दिनाव मानो सोंनो हाया बै जिथुनाखि जोंनि दानि गिदिर गोलाव सारमोननाव सोरबा बुंथिगिरि सोरबा माबा माबि सोरबा एमएलए सोरबा एमपि सोरबा माबा बिथांमोननाव मानो सोंनो हाया जे रन्जन दैमारि सारनि ग्रुपनि जेबा एनडिएफबि सारमोना बा एनडिएफबि बिथांमोना दिनैनि दिनाव जेलनिफ्राय मानो फैनो हायाखै मानो गवाखै माब्ला बरनगोन एक्स एनडिएफबि बिथांमोना जेलाव दङ बिथांमोना मानो गवा मानो बरना होननानै सोरबा जोंनि निउस बुथुमगिरि बिथांमोना सोंनो हादोंना आङो दिनै बेखौसो माने गोसोआव ओरैबायदि दुखु मोनदों ओरैनो गावजों गाव मोनसे फिसा फिसौनि थाखाय ओरैबायदि गन्डगल ओरैबायदि बमा बेफ्रु होनायफोरबायदि बेफ्रु होनायखौ जों नुनो मोनो नाथाय बै एक्स एनडिएफबि सारमोननि थाखाय दिनैसिम बेफोरबायदि फंसेबो सोरनावबा सोंफेरनायखौ जों नुनो मोनाखै खोनायाखै जों नुनोसो मोनदों खोनानोसो मोनदों थांनाय समाव जिथुनाखि मोनसे आफादखौहाय माबा मोनसे जायाब्ला नोंथांमोना आखायाव एम्स लानानै बा गावग्रा लानानै थांफिनगोन नामा गोजौआव होननासो जों सोंनायखौ नुनो मोनदों आङो नांगौबा प्रुफ जायोबा बै भिडिअखौ होनो हायो लोगोफोर रायजो राजाफोर मानोना जोंनि समाव मा होनो सोरखौबा हानायखौसो सोङो बा सोरखौबा हायिखौ सोंनो हाया दिनै एनडिएफबिआ बेसेबा गोबाव बर' हारिनि थाखाय ओंखाम बोथिसे मोजां मोनजाया लेवारजों बेलावजों मैदेरजों मोसाजों मुफुरजों हाग्रा बारियाव जायगा दाबसेयाव उन्दुनो मोना नङा होमबा जायगा दाबसेयाव मोजाङै सुख सान्ति मोनजाया जायगा दाबसेयाव मोजाङै सुख सान्ति जिरायनानै थानो मोना बैफोरबायदि जानानै दिनैनि दिनाव बिथांमोना गावनि जिथुनाखि सान्ति सुक्ति जाखांनानै दिनै मानोथो जेलाव थाबावखो मानो थाबावनांखो बैफोरखौ मानो सोंनो हाया जेलाव थानाय एक्स एनडिएफबि सारमोना माब्ला गगोन नैबेफोरखौ मानो सोंनो हाया मानो बुंनो हाया मानो बरननो हाया नैबेखौसो आं सानो आरोखि दा नोंथांमोना दुखु मोननानै जेबो लाब गैया आंखौहाय मानो नोंथांमोना बैफोरबायदि फिसा फिसौखौलाय माथो जिथुनाखि मोनसे जेबो माबा गैयै बा भेलु गैयै बा माबा मोनसेखौ इस्यु खालामनाया जोबोद गिदिर गोरोन्थि जिथुनाखि होननानै आं सानो आरो बा आङो बबेबा मोनसे निउस चेनेलखौ बा बबेबा मोनसे रादाबखौ आङो थांखिना बुंनो गोसो गैया नङा होमबा दिनै आङो मिथिगौ मानो होनब्ला आंबो उन्दैनिफ्रायनो एनडिएफबिनि खामानि मावना फैनाय गोबाङा मिथिगौ गोबाङा मिथिया मानो होनब्ला आङो जिनाखि क्लास 5निफ्रायनो क्लास 5आव आङो जेब्ला फरायोमोन बै समनिफ्रायनो आङो एक्स एनडिएफबि सारमोननो माबा माबि रोगाना होनाय बा सोरनोबा मुलि लायना होनाय बा सोरनोबा सेन्देल बायदिसिना गस्ला लंपेन्ट सोरनोबा रिसार्ज नागिरनानै बा रिसार्ज लायना होनाय सोरबा लोमजानायाव बेसेबा गोजानाव हाब्रु दैब्रु मुलि लायना होनाय सोरनोबा कम्बल फिनना होनाय सोरनोबा दै फुदुंना होनाय आं बैफोरबायदि उन्दै समावनो खामानि मावना फैनाय बेनिखायनो आङो दिनैनि दिनाव बेखौ बुंनो गोसो जायो जे जोंनि जिथुनाखि हारिनि थाखाय जिउ बावसोमनाय दिनैनि दिनाव बिमा बिफाखौ सोरबा बायदिया नुवाखै सोरबा बायदि हिन्जावा गावनि फिसायखौ दिनैसिम बेसेबांबा 12-13 बोसोर जाबाय दिनैसिम नुवाखै सोरबा बायदि गथ'आ सोरबा बायदि फिसालाया सोरबा बायदि फिसाजोआ गावनि बिफाखौ जोनोमनिफ्राय दासिमबो नुवाखै बैफोरबायदि न'खराव थांनानै सोरबा निउस बुथुमगिरि बिथांमोनहा सोंहैफेरदोंना माथो नुवानो जोंलाय निउसफ्राव एक्स एनडिएफबि सारमोननि जिथुनाखि सोरनिबा न'खर बायला जिला न'खराव थांनानै भिडिअ बुथुमहैदोंना माथो नुफेरानो दिनैनि दिनाव दिनै मोनसे नामायल'
फिसा जिनिसखौ लानानै ओरैबायदि गावजों गाव दावराव दावसि नैबेखौसो नुनो मोनो रायजोफोर दा बारा बुङोब्ला बारा जालाङो दा गावजों गाव बेफोरबायदिखौ सिरियै थायोब्ला मोजां जायो होननानैसो आं सानो आरो बे नामायल' फिसाखौ जिनिस बे बाथ्रा बुंनायखौहाय बबे पुलिस स्टेसनावहाय एफआइआर हैगोन लाखिगोन जानो लाखिनोबो हागौ गेरेन्टि गैया नङा होमबा स' लोगोफोर आंनि बे बुंनाय रावावहाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो नङा होमबा आखाइ खबजबनानै आं नोंथांमोनाव निमाहा बियो मानोना जोङो थांनाय बेसेबांबा गोबावनि समावहाय ना जोङो आफादजों खामानि मावनानै फैनाय जों आफादनि मानसि नङाब्लाबो जोङो स्कुल बायदिसिनायाव थांनाय समावनो जोंखौ बेफोरबायदि खामानि थोनोमोन नङा होमबा जोंबो बिथांमोनखौ अननानै बिथांमोननि बुंनायखौ मानियोमोन सोरनोबा रिसार्च लाबोना होनाय सोरनोबा बायदिसिना रोगाना होनाय बेफोरबायदि खामानिखौ जोंबो मावबोदों दा बेखौ बेफोर बै बिथांमोनखौ नुनानै जों दुखु मोनो दिनै बिथांमोना हारिनि थाखाय मोजां खामानि मावदोंमोन नाथाय बिथांमोना दिनैसिम माखासेया जेलाव माखासेया बाहेराव सोरबा उदै देरदों ना मानो गासिबो समान जायाखै बैफोरबायदिखौ सोंनांगौ दिनै जोंनि गिदिर गोलाव सारमोननाव निउस बुथुमग्रा बिथांमोना दिनै बैफोरबायदिखौ गिदिर गोलाव सारमोननाव सोङोब्ला बयबो रायजो राजाया नोंथांमोनखौ सापर्ट होगोन नोंथांमोनजों लोगोआव थागोन नोंथांमोनखौ जेब्लायबो नोंथांमोनखौ निउस बुथुमगिरि बर'नि होननानै बयबो गनायना लागोन दिनै बुंनो थाङोब्ला बर'नि गेजेराव बबे मोनसे चेनेला बा बबे मोनसे निउसआ टिभियाव दं गैया गासिबो बे फेसबुकनो इउटुबनो बेल'सो बेनि अनगायैलाय मा दं दा आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला बयनावबो रायजो राजानाव आरो जोंनि निउस बुथुमग्रा बिथांमोननाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिबाय आंखौ निमाहा हो स' लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय